दिनैहाय जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि सिङाव थानाय गासैबो कच राजबंशी इन्टेलेक्चुवेल्सफोर गावबुराफोर बेफोरखौ लानानै दिनै जोबोद सिरियास बेयाव सावरायनाय जादों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव कच राजबंशी हारिनि मोनथाय बिथांमोननि जौगानाय बिथांमोननि थामोनथा रैखाथि बेफोरखौ लानानै बाव सिरियासलि सावरायनाय जादों। गासैबो इन्टेलेक्चुवेलफोर 100निबो बारा कच राजबंशी इन्टेलेक्चुवेलफोर आरो दैदेनगिरिफोर बेयाव जमा जादों। जमा जानानै बिथांमोना सावरायदों। दिनैहाय आसामनि मानगोनां केबिनेट मन्थ्रि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो जोंनि बर'फोरनिल' नङा आसामनिनो सासे सिगां सारिनि दैदेनगिरि उर्खाव गोरा ब्रह्म सारा बेयाव थानानै गोबां बाथ्रा बेयाव बुंदों। जोंनि गसाइगावनि मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी साराबो बेयाव थानानै गोबां बाथ्रा बेयाव बुंदों आरो जोंनि कच राजबंशी हारिनि जे मेलेमजिबिफोर आरो दैदेनगिरिफोर बिथांमोना गावसोरनि हारिनि रैखाथि थामोनथा आरो मोनथायनि जौगानायनि सोमोन्दै गोबां बेयावहाय सुबुरुन होदों आरो गोबां दाबिफोर बिथांमोना खालामदों। जोङो जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव दिनै सान्थि गायसननो हाबाय। सान्थि गायसननो हाग्रोमोनानो जों गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बोरै गोरोबलायनानै रायजो जालायनो हायो, जोङो माब्रै मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिखौ हेफाजाब होलांनो हायो, जोंनि हारिमुनि फोथाराव राव थुनलाइनि फोथाराव जोंनि सिनायथिनि फोथाराव गासैबो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनानै बोरै दावखोलांनो हायो। थांनाय समाव जि जालांबाय फैगोन समाव जोङो बोरैहाय गावजों गाव अनलायनानै फाफ्लिजों फाफ्लि गोबालायनानै जों दावखोलांनो हायो बेफोर बाथ्राखौ दिनै बेयाव सावरायनाय जादों। सावरायनाया जोबोद ओंथि गोनां जादों आरो बयबो सुर मोनसेजोंनो बुंदों जे जोंनि बिटिआरआवहाय प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव जोङो चिफ महरै नायनो लुबैयो आरो जोङो बिथांखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय बयबो खामानि मावगोन होननानै बिथांमोना रादाय होदों। बिसायख'थिया खाथियाव फैनायनि लोगो लोगोनो आङो बुंबायानो थादों। जोंहा जेसेबां साखाफारा खालामनांगौ जेरै 3200 बुथ कमिटिफोर दं बेखौ दानांगौ, बेखौ जों दाखांजोब्बाय। 445 प्राइमारि कमिटिफोर आरो 420 भिसिडिसिफोर आरो 40 ब्लक कमिटिफोर आरो 10टा डिस्ट्रिक्ट कमिटि आरो लोगोसे सेन्ट्रेल कमिटि जोंना गासिबो साखाफारा जाजोब्बाय। आरो जोंनि प्रमद बर' सारा जे इउपिपिएलनि गोबां बिबांनि एमसिएलएफोर देरहानानै बिथाङा एबार गोख्रों सासे बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ, बियो खाथां जाबाय। बिपिएफ दोलोखौ बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफ दोलो बे जिहेतु जोंहा बिटिआरआ बा भारतबर्षआ जोंना गणतन्त्र हादोर, बेयो सुबुं दारा खान्थिजों सोलियो। बेयाव साफ्रोमबो मानसियानो मोनथाय दङ, मोनफ्रोमबो हानजायानो मोनथाय दङ। गतिके बिपिएफ दोलोहाबो मोनथाय दङ बिसायख'थि गेलेनो थाखाय। नाथाय बाथ्राया बेनो जे बिपिएफ दोलोआ दिनै 2025 मायथाइयाव जोबोद दुरबल जाबाय। बिथांमोना दिनैहाय बिसायख'थि देरहानो हाजासे बिथांमोनहा मददगिरि गैला, सापर्टार गैला, दैदेनगिरि सासे सानैल' दंसै आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव भबिसत गैला होननानैनो बिपिएफ दोलोखौ नागारजोब्बाय। गतिके दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि नावआव गाखोनानै गोदोफानो गोसो गैला। बयबो रायजो राजाफ्रा बिपिएफखौ नागारनानै दिनै इउपिपिएल हान्जाखौ हानजा मदद होनो ओंखारबोबाय। गोबां साख्रि होबाय। मास्टारखौनो 6000निबो बांसिन दिनैसिम होबाय 4 बोसोराव। थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड होबाय। फरेस्टनि नोंथांमोना दाखालिसो 6 माससो सिगां 600निबो बांसिन जोंनो फरेस्टनि साख्रि होदों आरो दाखालिसो आरो केजुवेल पस्टआवहाय 200निबो बांसिन फरेस्टआवहाय होबाय। आरो दाखालिसो नोंथांमोना नुबाय फ्राय 1100 एलपि एमइनि फोरोंगिरिनि एडभार्टाइजमेन्ट होबाय। बेखौबो थाबैनो जुलाइ दाननि गेजेरावनो होनाय जासिगोन। आरो जे थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड दङ, थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडखौ 2900 जे पस्टनि थाखाय गासैबो जे एपइन्टमेन्ट, बे एपइन्टमेन्टखौबो जुलाइ दाननि जोबथा हाथाइथिंजाय जोङो जुलाइ दाननि गेजेरावनो होनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दं। बेनि थाखाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ दायथ' लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हेफाजाबावहाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ दायथ' लानानैहाय 2900 थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि जे साख'रि बेखौ माने जुलाइ दाननि गेजेरावनो होनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दं।